दिनै जोङो हठात प्रेस मिट लानो गोनाङा जाहैबाय जोंहा मोनसे दुखु मोननाय फैदों। बे दुखु मोननाया मा जादोंबा गाबोनहाय जोंहा आसाम बिधान सभायाव आसामनि एडुकेशन बिलआ एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दं, सोदांजानो थांगासिनो दं। बे सोदांजानायावहाय दाख्लै चिफ मिनिस्टारा केबिनेट पास खालामनानै लाखाबाय अलरेडि। दा बेवहाय गावनि प्रेस मिटआव बुंदों, प्रेस बिबुंथियाव बुंदों 1/1/2006 बेस इयारा बेनो थागोन। बेनिफ्राय माइनर रिलेक्सेसना जाहैबाय पारमिशन, रिकगनिशन, कनकारेन्स ओमफ्राय एनअसि। बिसोर जायखिजाया मोनसे लेखाया थाबानो जागोन, प्रभिन्सियेलाइजेसन जागोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों। दा जुदि बेबादियैनो एमेन्डमेन्टआ जामारोब्ला, सोदांजानाया जामारोब्ला जोंनि बिटिसि ओनसोलनि गोबां स्कुल कलेजफोरा बाद जालांगोन। मानो बाद जालांगोन होनबा 1/1/2006 आव जोंफोरा मोनसेबो लेखायानो गैया। जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय स्कुल कलेजफोरा मोनसेबो लेखा गैया, सरकारि लेखा गैया। जाय सरकारि लेखा बा जेनेबा पारमिशन होन, रिकगनिशन होन, कनकारेन्स होन, बेफोरो प्रसेस हिसाबै जायो। दा बे प्रसेस हिसाबै जानायाव बै समाव जोंहा आन्दालन जादोंमोन। बड' आन्दालन जानायनि थाखाय स्कुलफोरखौ गायसनदोंब्लाबो, कलेजफोरखौ गायसनदोंब्लाबो लेखा बानायनानै लानायाव थिग समाव बानायनानै लानो हायाखैमोन। आफ्टार बिटिसि एकर्डनि उनावहायसो जोंबो जोंनि बिटिसि ओनसोलाव स्कुल कलेजफोरा नांगौ हिसाबै गायसनजादों। आरो बे स्कुलफोर कलेजफोरखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रानो बिटिसि ओनसोलनि गथ'फ्रा फरायनांगौ होननानै बानायदोंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै नुफैबाय बिटिसि ओनसोलनि थाखाय बिटिआर एकर्डनि जे 6.3 बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जथेस्थ' धरनाव नेवसिबाय, जों बेखौ नुबाय। दा बेनिखायनो जोङो दिनै बे प्रेस मिटखौ लानो गोनां जादों। दा बेजों लोगोसे मोनसे खोथाखौ जोङो खावलायनो लुबैदों, जोंनि जेसेबांनाखि इउपिपिएलनि आरो बिपिएफनि एमएलए बिथांमोन दङ, मानाव गेदेर एमएलए बिथांमोनखौ जों खावलायहरदों दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों, बिथांमोनहा गाबोन जुदि एडुकेशन बिलखौ एमेन्डमेन्टनि थाखाय टेबोलाव लाबोयोब्ला जथेस्थ' रोखोमनि नेवसिनांगोन। मानो होनोब्ला जाय बिटिआर एग्रिमेन्ट, बे बिटिआर एग्रिमेन्टखौ बिटिआर सरकारा बा बिटिसि सरकारा हारसिङै बानायाखै। बे बिटिसि सरकारजों एग्रिमेन्टआ जादों बा आसाम सरकार, एबसु, एनडिएफबि, इउबिपिअ आरो भारत सरकार, बे मोनब्रै धोरोमनिफ्राय बे एग्रिमेन्टआ जादों। दा ओंखायनो जुदि बे एग्रिमेन्टखौ नेवसिनो थांदोंब्ला जोंहा बेनि सायाव साननो गोनां बाथ्रा दङ। ओंखायनो जोङो खावलायनो सानदों मोननैबो हान्जानि एमएलए मानाव गेदेर बिथांमोनखौ, जे बिथांमोना गाबोन बे एडुकेशन बिलआ फैयोब्ला बेखौ नेवसिनांगौ। मानो होनबा बेखौ नेवसियाब्ला जोंनि बिटिआर एकर्डनि 6.3 जे 6.3 दफाखौ मावफुंनांगौमोन, बेखौ मावफुंनायनि ओंथियानो थाला। ओंखायनो जोङो खावलायदों, गुरैयै खावलायहरदों बिथांमोना गाबोननि बे जानाखि एडुकेशन बिल फैगोन बेखौ नेवसिनांगौ। नङाब्ला जोंनि जेसेबांनाखि बिटिसि ओनसोलाव स्कुल कलेजफोर दङ, बे स्कुल कलेजफोरा थालांजोबगोन। गंसे गंनै थांगोन, बेनि बारा थाङा। ओंखायनो जोङो चिफ मिनिस्टारखौबो लोगो हमदोंमोन बिजिनियाव थांनाय जुलाइ दाननि 9 थारिखआव। बेयाव बिथाङा बुंदोंमोन, जों मेम'रेन्डामबो होदों, बिटिसिनि थाखाय रिलेक्सेसना थागोन। नाथाय बेसेबां रिलेक्सेसन लाबोगोन, रेहाय होगोन, बिथाङा बेखौ बुङाखै। खिन्थु बिटिसिनि थाखाय बिटिआर एकर्डनि 6.3 दफाखौ मावफुंनायनि जोहैयै बेखौ रिलेक्सेसन होनाय जागोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। खिन्थु दिनै नुबाय बिथाङा गावनि खोथाखौ गाव लाखिनो हायाखै, जोंखौ थगायबाय। खालि जों फोरोंगिरिफोरखौल' थगायनाय जायाखै, बे सारा बिटिसिनि, सारा आसामनि मानसिफोरखौनो थगायनाय जाबाय। सासे चिफ मिनिस्टारा जे बिदिबो थगायनो हायो, जों मालाबाबो नुफेराखैमोन हिस्ट्रियाव। दा जोङो दिनै जुदि बे गमामायै गाबोनहाय एडुकेशन बिलआ 1/1/2006 आनो बेस इयार थामारोब्ला जोंफोरनि स्कुलाथ' बाद थालांसिगोन। बेजों लोगोसे गोबां फरायसा फरायसुलिफ्रा खस्थ' मोनबावसिगोन, गोबां फोरोंगिरिफ्रा खस्थ' मोनबावगोन। दा ओंखायनो जोङो मोनसे जुदि गाबोननि गेजेराव गाबोनहाय बियो संशोधन खालामजायाब्ला, सोदांजायाब्ला, सोदांनायाव जोंनि रिलेक्सेसनखौ जुदि मानियाब्ला सरकारा,
जोङो फैबाय थानाय समाव आन्दालन खालामनो बायद' जागोन आरो आन्दालना जों ओरैबायदि खालामगोन स्कुल कलेज बन्द' खालामजोबनानै जों बायहेरायाव थागोन बे स्कुल कलेजफोरखौ बहाय सरकारा एडजास्ट खालामो बे सरकारनि खोथा मानो होननानै बुङोबा जुदि बिथांमोना जोंखौनो नायनो हायाब्ला जोंनि थाखाय मोजां जुदि आसनि लानो हायाब्ला जों मालाय बोरै मा थाबाय थानो आरो दिनै थाबाय थानाया जाहैबाय जोङो स्कुल कलेजाव मावबाय थानाया जाहैबाय मोनसे आसा लानानै दंमोन बिटिआर गोरोबथाया 2020आव जानाय लोगो लोगो जोंहा मोनसे हां लानो हानाय बादि गोहो फैदोंमोन जे बिटिआर एग्रिमेन्टनि दारै जोंनि स्कुल कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जासिगोन बे हिसाबै जोङो स्कुल कलेजाव मावनायनि इन्टारेस्टआ आरो गोबांसिन जादोंमोन दासिमबो जों गोसो बायाखै मानो होनबा जोंहा गोबां गोहो बोलो गोरा एमएलएफोर दङ जों बिथांमोननि सायाव जथेस्थ' रोखोमनि फोथायनाय दं बिथांमोना गाबोननि समाव बे एडुकेसन बिलखौ जुदि टेबोलाव लाबोयोबा नेवसिगोन बेखौ रिजेक्ट खालामगोन जों बेखौ आसा खालामदों नङाब्ला जुदि रिजेक्ट खालामनो हायाब्ला जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट दानि सोलिबाय थानाय बिटिसि गभर्नमेन्टनि एलायन्स बा थांनाय बिटिसि गभर्नमेन्टनि जिनाखि एलायन्स बेयाव थानानै जेबो ओंथि गैया बे एलायन्सनिफ्राय बिथांमोनहा ओंखारनांगोन अब्लासो आसाम गभर्नमेन्टआ बायद'था जागोन बेखौ मावफुंनायनि थाखाय दा जों बेखिनिखौ जोङो गुरैयै खावलायहरबाय गाबोनहाय जुदि बे एडुकेसन बिला रिजेक्ट जाया जोंनि मोननैबो राजखान्थि दोलोनि एमएलएफोरा बे एडुकेसन बिलखौ जुदि रिजेक्ट खालामनो हाया बिथांमोनहा आसाम गभर्नमेन्टजों एलायन्सआव थानायनिबो जेबो ओंथि गैया एलायन्सआव थानानै जुदि गावनि मावनांगौ खामानिखौ मावनो हायाबा अब्लालाय मानोथो एलायन्सआव नांगौ ओंखायनो जोङो गुरैयै खावलायहरदों मानव गेदेर एमएलए बिथांमोनखौ मोननैबो राजखान्थि हान्जानि एमएलए बिथांमोनखौ जे बिटिआर एग्रिमेन्टनि 6.3 खौ दहाय होनानै जे जोंनि गासै थालांनाय 2017आव थालांनाय 2019आव थालांनाय बे स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामो बेनि थाखाय जों गुरैयै गासै एमएलए बिथांमोनखौ खावलायदों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों गुरैयै खावलायदों बेजों लोगोसे आसामनि एडुकेसन मिनिस्टार सोलोंथाइ बिफाननि मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथांखौबो जों गुरैयै खावलायदों जे जोंनि थाखाय माबा मोनसे खनासे अननानै जे बे एडुकेसन बिलखौ सोदांनायाव जोंनि जानानै खामानि मावो जों बेखौ लुबैदों